हेल' गाइस नोंथांमोनाथ' माने इन्ट्र नायनानै मिथिखाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ सोरनि आरो लोगोफोर जेम्सआथ' माने हाबा जाबाय सानदों नामा माने हाबा जासिगोन माने दाथ' माने नुबाय दंखायो आरोना आदा जेम्सआ माने हाबा जासिगोन आरोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै ला आरोना ससे क्लिपखौ नाय बिनिफ्राय स्किप खालायना आरोना माने जाय भिडिअ'खौ नायदों माने फुल नायबासो मिथिनानै मोनगोन आरोना माने आदा जेम्सआ हाबा जामारबाय नामा बेखौ फुल नायबासो मिथिसिगोन फुल नायदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर बिदिब्ला नायग्रोना लादो। आरो आं थामनेलाव सासे हिन्जाव होदों बे हिन्जावनि फट'खौ नायनानै प्लिज अन्नानै बे बबे डिस्ट्रिक्टनि मा गामिनि बेखौ आंनो खोन्थाहर माने बियो गोबां हालकायै लादों आंखौ बे माबायदि मानसिनि लोगो आं बेखौ मिथिगौ बे हिन्जावा आंनि खाथियाव थानो समायोना समाया आंनि हिन्जावनि खाथियाव थानो समायगोना समाया बे मा सानदों जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों जों इज्जत होयो जों गोरिबखौबो इज्जत होयो आरो जों गोरिबखौसो मदद होबोयो नाथाय बे हिन्जावनि बेकग्राउन्ड न'फोरखौ नायोब्लाथ' जेबो गैया नाथाय बे हिन्जावा आंजों नांनो जाबाय थादो बे सोरनि लोगो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायोब्ला मिथिखागोन बे माबायदि मानसिनि लोगो आंजों मानि थाखाय नांनो आंखौ मानो एसेबां हालकेयाव लादो बेयो थ' आं बेनि न' मोनहैगोन जेब्ला सानथामसो आं दा एसे बिजि जागोन जेब्ला फ्रि सम जागोन आंनो डिटेल्सखौल' हर आं बेनि न'आव मोनहैगोन बेनि न'आव थांनानैसो आङो बेखौ भिडिअ बानायनासो फैगोन आङो प्लिज अन्नानै आंनो बे हिन्जावनि डिटेल्स हर बिराद गोरिब मानसिया जेबो गैया न'फोराथ' बेकग्राउन्डआ जेबोआनो गैया जों गोरिबखौसो मदद खालामो जों गोरिबनोसो माइरं बस्थासे बायना होयो बेखौ मिथियाखै बे हिन्जावा जेम्सआ सोरो बेखौ मिथियाखै बे जानला मानला बाथ्रा बुंफैगासिनो दङ इज्जत होनो रोङाखै बे मानसिखौ बेयो सोरनि लोगो बेखौबो आं मोजाङै मिथिगौ माबायदि मानसिखौ बे मोजां मोनो प्लिज अन्नानै बेनि डिटेल्सखौ हर आं बेनि न' मोनहैगोन अब्लासो बे बुजिगोन। दाथ' लोगोफोर माने सिगारे बसुमतारीखौ माने जेम्सआ दा माने मोनसे रिप्लाइ भिडिअ होदों आरोना माने जे दासो मोनदों साला मालायनि माने बेफोरबायदि माने हिन्जावनि थाखाय बायनायफोरखौ माने बेफोरबायदि बखिग्राया माने तारमाने जेम्स आदाया माने बिनि डिटेल्सखौनो नागिरजोबदों आरोना माने दासो मोनदों आरोना साला माने मालायनि हाबानि थाखाय खरस खालायनाय बेफोरबायदि बुंनाया साला दासो मोनदों आरोना मोजाङानो मोनदों आरोना बिदिबा लोगोफोर नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै ला आरोना माने दा माने बिबारि बसुमतारीया माने साला दा निमाहा बिनांबाय आरोना माने जेम्सनि सायाव निमाहा भिडिअ लाफिननांबाय आरोना लोगोफोर साला बुरफब मिथिया लासे जानला मोनला एड्रेस खोन्था हरलाबायो गोदाव सोराव हेलौ आंनि भिउवार्स लोगोफोर आंनि फेसबुक नायगिरि लोगो नोंथांमोन थ' गासैखौबो आंनि फेसबुक चेनेलावहाय फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आंखौहाय मोजां मोनगोन गिबियावनो नैबे आंनि रिल्स भिडिअ हगारनायखौ बयबो नुखाबाय आरो फिन खेबसे खोनासंबावदो नोंथांमोनाहाय आं मा होनदोंमोन आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथिगुद बायनायखौबो खोन्थादोब्रा थ' आं खोथाखौ आं इसिबां गिदिर जागोन होननानै सानाखैमोन आरोना लोगोफोर थ' इसिबां शेयार जागोन इसिबां भाइरेल जागोन होननानै सानाखैमोन माने आं ओरैनो बयबोथ' हगारलायदों नालाय कमेडि लिरनानैहाय डायमन्डनि सेन्देल बायदिसिना इदि होननानैहाय हगारलायदों नालाय आंबो एसे हालखायैनो लानानै हगारदोंमोन आरोना बे आदा जेम्सखौहाय आङो हिन्जावनि फिथिगुद बायनायखौबो देखायदोब्रा इदि होननायखौहाय आं ओरैनो कमेडिसो लादोंमोन आरोना आं होमबाबो इसिबां शेयार जागोन होननानै सानाखैमोन ओमफ्राय आं हगारै सिगां सानखादोंमोन आरोना हगारनांगौना हगारनाङा होननानै हगारनोसैहाय होननानैहाय आङो हगारफ्लांबाय आरोना थ'
आरो मोननैसो खोथा आदा जेमसाहाय बुंदों आरोना बे हिन्जावनि एड्रेस खोन्थाहर होननानैहाय ओमफ्राय सासे मानसि एड्रेस खोन्थाहरदों खिन्थु बियो रं आरोना रं खिन्थु आङो जि माबाजों दा फेसबुक सोलिदों बिबारि बसुमतारी इउटुबावबो बिबारि बसुमतारी दङ ओमफ्राय बे आंनि रियेल नाम नङा आंनि रियेल नामानो जाहैबाय लोखिस्रि बसुमतारी आं खिन्थु दिखियाजुलियावमोन दा आं जुलि जानानै आङो दा गहपुराव दंफैयो सिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थाबाय थ' आइ एम रियेलि सरि थ' आं बिदि भिडिअ बानायनायनि थाखाय निमाहा खुलुमबाय लोगोफोर आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोन ससियेल मिडियानि जोंनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि फेसबुक चेनेलावहाय फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय बेयावनो आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थाबाय दिनै आं बे भिडिअखौ लाबोदों माने आंनि एड्रेस आंनि मुं आंनि जायगा बेफोरखौहाय आं खोन्थानो थाखायसो आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों। दाथ' लोगोफोर माने बयबोथ' माने बे भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना माने आदा जेम्सआ मा बुंदोंमोन फार्स्ट टाइम माने भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आदा जेम्सआबो बुंदोंमोन आरोना बेबो माने ओरैनो बुङाखै आरोना माने दा जोंहा नैबे आब' बिबारि बर'आ माने बर' नङा माने बसुमतारिया माने आदा जेम्सनि माने बे सेन्देल बायनायनि सायाव बा बिनिफ्रा आरो फिथिकुटखौबो बायनानै देखाय बिनि सायाव बिदि बुंदोंमोन आरोना माने ओमफ्राय बिनिफ्राय माने जोंहा आदा जेम्सआबो माने एसे बेफोरबायदि बुंनायखाय माने रागा जोंनानै बिनि फुल डिटेल्सखौ नागिरनाय जादों आरोना बेफोरबायदि बुंनाङामोन आरोना माने आब'आबो बोरैबा थाबनो बुंफ्लांबाय आरोना दाथ' बिनिफ्राय माने बिबारि बसुमतारिखौथ' माने बयबो निमाहा भिडिअ लाबोफिननाय नुबाय दंखायो आरोना फेसबुकआव आरो इउटुबावबो नुबाय दङ आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर आरो आंनि ब्लग भिडिअनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोन्दों आरोना थांनानै एसे सापर्ट खालामहैदो आरोना माने आंनि ब्लग भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव दंखायो ब्लग भिडिअनि नामानो जाहैदों माने मनजय ब्लग आरोना नैबे स्क्रिनावनो होना होदों आं नै बे स्क्रिनाव होनायानो आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो माने गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला आं जिथिया भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय। अच्छा